नै थेफाया दावदै एवनाय जाफैदों जोंना आपेल जाफैदों थेफाया जोंनाव ओमफ्राय दावदैजों दिंखियाजों एवनायबो जादों। स्कुलाव थांगोन ना थाङा? गाबोन थांगोन ना? दङ दा गाबोन स्कुल दं? बन्द'? ए गाबोन स्कुल बन्द'नोहाय बिसिना मालाय। दायोसो फैगोन दा खुलिजोब्बाय जोंहा। ओरैनोबा न'आ जोंना टाइल्स होनो हायाखै नै थालायल' होनाय आथिङानो माबा जाजोबो फुरला फुरथा जाजोबो। अमल? ए बै अमला? ए बिस्रा बिल्डिं बानायबाय? आयौ नोंस्रालाय माला बानायगोन? ओंखायनोथ' नोंस्रा माला बानायगोन बिल्डिंखौ? आखाइया सुदो बैयाव थां नै बैयाव सुग्रा दङ। रोङो थलाय नायनानै नै ओरैसो नै बिनिया बिनिखौ मोननो हाया? दोदो सुदो बैयाव बाहायनोसो थ' नायथारनां नोंखौ रोंगोन ना रोङा बेयावसो मोनहायो ए आंलाय रोङासो सानदोंहाय थेफाखौ आखाइया मोननैबो सु दे हा गुड बय मोजां जायाखैथ' इलाय फिदिंबावनांगौनि दैया गगासिनो दे लासै फिदिं दे बिदि नङा बै गनावसो हमनांगौ दा नै बे गनावसो हमनो बै गनावसो गन बायदि सिद्दायाव जाबाय दे फैदो गाबोन जायोबा फैदो आपेल गैला आहा जानांसिगौ दा बेखौ गाबोनसो जागोन आंहा नों मोसानो रोङा